आंखौ जा बरायनाय हाबाफारियाव लिंहरदों बेनि थाखाय आङो जोबोद गाहाम मोनदों। आं बयनिसिमबो साबायखर बावहरदों जे आंखौ जा बरायनाय हाबाफारियाव जा लिंहरनायनि थाखाय। बेनिफ्राय दायो उन्दै-उन्दैफोरखौ मा बुंगोन? जिहेतु नोंखौ नुनानै जोबोद हेन्डसेक लाफैदों। उन्दैफोरा आंखौ सिगांनिफ्रायनो सिनायखादों आंखौ। आं माने बेयाव थाखो 4निफ्रायनो फरायबोदोंमोन, थाखो 10 सिम। बे समनिफ्रायनो सिनायबोनायखाय गासैबो आंखौ हेन्डसेक लानो थाखाय फैखादों। आं जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांमोनखौ मा बुंगोन? आं बिथांमोनखौबो बुंनो सानोदि बिथांमोनाबो मोनसे समाव जाफुंसार जाहैयो गावनि नाजानायनि गेजेरजों। मोजां रोखोमै सोलोंथाइ लानानै बिथांमोनाबो सासे जिउआव देरहासार सुबुं महरै नुजाथिनो हायो, बेखौ आङो आसा खालामो। नोंनि जेसेबांखिनि फोरोंगुरुफोर दङ बिथांमोनखौ लोगो मोननानै माबायदि जादों? आं जोबोद गोजोननाय मोनदों। आङो गोबाव समनि उनाव माने आङो जेब्ला थाखो 10नि उनाव आङो मेट्रिक पास खालामदोंमोन, बिनि उनाव आङो लोगो मोनाखैमोन। दिनै आङो लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों, गोबाव समनि उनाव लोगो मोननानै। आं बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनो थाङो, मानोना आंखौ बिथांमोनाबो उन्दै समनिफ्रायनो फोरोंबोदों। आं जेब्ला उन्दै समावनो बेवहाय आङो एडमिसन लाफैनानै आं बेयाव फरायबोदों, बै समनिफ्रायनो बिथांमोना आंखौ आंनि फरायनायाव जोबोद हेफाजाब होदों। बेनि थाखाय आङो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावहरो। इयुनाव आंबो सासे जाफुंसार सुबुं जानानै बयनिबो माने बिदिन्थि हिसाबै आंखौ जा माने आं जानो हायो बेखौ आंबो आसा खालामो। लोगोसे आंबो माने बयनिबो हेफाजाबनि गेजेरजों आं सानसे समाव माने सासे जाफुंसार सुबुं जाहैनो हायो, बेखौबो आं आसा खालामो। बयनिसिमबो खैराबारि इउएन एकाडेमिनि फोरोंगिरि आरो लोगोसे ओनसोलनि गेदेरमाफोरनिसिम आं मनिकुट बिमा, आंनि मुङा हिमानि बर'। आं खैराबारि इउएन एकाडेमिनि स्कुलनिसिम एसे फोरोंगिरि सारमोननि सायाव एसे बुंनो सानदों। बिथां सारमोना आंनि गथ'खौ लानानै एसेबां जे सिमां नुदोंमोन उन्दैनिफ्रायबो, बिनि सायाव माने मोजां आसार बा खान्थिफोरखौ मोजाङै फोरोंलांदोंमोन सारमोना। मेडाम मोनहाबो एसेबां जि माने अबिगथाखौ होदोंमोन आंनि गथ'नि सायाव, आं जोबोद गोजोननाय मोनदों। बेनो थारमाने जिउआव मोनसे जानांगौखौ सारमोनानो होदोंमोन। जिथुनिखि क्लास 4निफ्रायनो खैराबारि इउएन एकाडेमियाव एडमिसन होफैदोंमोन आङो, बे समनिफ्रायनो सारमोना एसेबां मोजां बिथोनफोरखौ आंनि गथ'निसिम होदोंमोन आरो मेडामफोराबो एसेबां मोजाङै अननानै फोरोंदोंमोन। बेनि सायाव आङो गोजोननाय थाबाय। आंनि गथ'आ जे दायो साक्सेस जानानै फैबाय आरो दायो कार्बि आंलंआव माने एडमिसन खालामनो थाखाय गाबोननो थांगासिनो दङ। बेनिसिम आङो गासै खैराबारि ओनसोलनि गेदेरमाफोरनिसिमबो आङो अननाय सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। एसेनोसै। गिबियावनो इलेक्ट्रनिक मिडिया नोंथांमोनखौ बरायनानै लाबाय। दिनैनि जिनि बे जों हुलुस बे हुलुसआव मोनसे जों ओरैबायदि गोजोननाय मोनसे फैदों, जेराव जों नैबे इउएन एकाडेमिनिफ्राय गिबिसिन जोङो सासे मेडिकेल MBBSनि थाखाय जोङो सासे गथ' मोननो हादों। देग्लायनि जि मोनसे फार्स्ट काउन्सिलिं, बिथाङा 3115 रेंक लानानै बिथाङा उथ्रिसारनो हादों। बेयाव जोङो इउएन एकाडेमिनि सामलाय आफादनि जानानै जोबोद साबायखर बावहरदों। लोगोसे जोबोद गोजोननाय मोनदों, मानोना जोंनि ओनसोलाव बेबायदि जों डक्टर मोननो हाबाय। जों बेयाव बुंस' हायै जा मोनसे गोजोननाय दङ। लोगोसेनो आं नैबे समाव मोनसे जोंनि एकाडेमिनि जायफोर फोरोंगिरिफोर दङ, सामलाय आफादनि माखासे बिबानगिरिफोर दङ, जों गासैबो जयै मोनसे रायज्लायदों। जोंनि जि नाजानाय, फरायसाफोरखौ जों मोजां लामायाव लांनो जि मोनसे नाजानाय, बिनि फिथाइ हयथ' जों दिनै मोनदों। जियानो जाथों, जोङो बिथां मुकुट बर' बिथांनि जि नाजानाय, बे जिथु नाजानायनि फिथाइ बिथाङा मोनदों आरो बेजोंनो बिथाङा बे जिथु डक्टर फरायनो थांगोन, जाहाथे बेयावबो बिथाङा सासे मोजां स्पेसियलिस्ट हिसाबै सासे डक्टर जानानै फैनो हायो। बेखौ जोङो इउएन एकाडेमि सामलाय आफादनि जानानै जोङो बोर साबस्रि हरबाय, इसोरनि खाथियावबो आर'ज गाबबाय। लोगोसेनो नैबे समाव आं मोनसे उइस खालामबावनो सानदों, जोंनि बिटिआर ओनसोलाव जायफोर फार्स्ट काउन्सिलिंआव 37 जन गथ'आ मेडिकेलाव सिट मोनदों, बिथांमोन गासैनिबो जिउआव जाहाथे मोजां जायो आरो साफा जोंनि बर'नि जोंथि अलंबार बायदि सासे स्पेसियलिस्ट डक्टर जाना फैयो। बेखौनो आं खैराबारि इउएन एकाडेमिनि जानानै बयनिसिमबो बोर साबस्रि हरनाय थाबाय। जायफोर फरायसानि बिगोमा बिथांमोननिसिम आं मोनसे
खावलायहरनो सानदों जाहाथे जोंनि बिगोमा बिथांमोना गाव गावनि गथ'खौ जाहाथे बयबो जोथोन लायो मानोना हायो होननाय जेबो खोथा गैया नाजाब्लानो हायो खारन बे नाजानायनि उनाव जों बयबो खुन्था बायदियै जों गारजेनानो सानफ्रोमबो खुन्था जानानै थानांगोन अब्लानो जोंनि जायफोर गथ' उथिबोनाय गासैबो सासे सासे जोंनि बर'नि जोंथि अलंबार बायदि जानानै थागोन।